बेयो जादों 2025 मायथाइ बेयो जादों ग्लबेलाइजेशन एन्ड टेक्नोलॉजी मुगा। मानोना जेसेबां बिहामजो मोनगोन रिल्स बानायग्रा भिडिअ क्रिएटर बेफोरबायदिखौसो बिहामजो मोनगोन दै नैबे 2025 मायथाइयाव। बिनिखायनो जोंनि बिखुनजो आरो बिहाव बिखुनजोफ्रा जायफोर बिहाव बिखुनजो जागोन बिहामजोनि बिहाव बिखुनजो जागोन बिसोरो गोबां माने सहायनो गोनां जासिगोन आरोना नैबे 2025 मायथाइयाव। मानोना मालाबा सम मथे साहा मोनलोङाबो जानो हागौ आरोना, आरो सम मथे ओंखाम मोनजायाबो जानो हागौ, आरो सम मथे बेबायदिनो हरनि जानाय, फुंनि जानाय, सानजौफुनि जानाय टाइम मथे मोनजायाबो जानो हागौ आरोना। दा बेफोरखौ एसे सहायनो गोनां जासिगोन आरो माने दिनैनि बे 2025 मायथाइनि जायफोर बिहाव बिखुनजो सहायनो गोनां जासिगोन। मानोना जोङो जेसेबां बिहामजो मोनगोन सोरबा मोनबाय आरो मोननो थांगासिनो दं गासैबो माने रिल्स बानायग्रा बेबायदिनो भिडिअ कन्टेन्ट क्रिएटर गोजा आरोना। भिडिअ बानायनाया गाज्रि आं बेखौ बुंनो थाङाखै। मानोना भिडिअ बानायनानैबो रिल्स भिडिअ बानायनानैबो कन्टेन्ट क्रियेट खालामनानैबो रां आरजिनो हायो आरो न'खरखौ सामलायनो हायो, गथ'फोरखौबो मोजां फरायसालियाव मुं थिसननो हायो आरोना। बेबो जोबोर मुलाम्फा गोनां रां खामायनायाव। थ' बिनिखायनो आङो सानदों माने एसे जोङो सहायनांगोन, एसे धैज्य हमनांगोन। मानोना जेब्ला जोङो धैज्य हमा जोङो एसे एसेयावनो नांलाय खमलाय रागा जोंलायोब्ला एसे एसेयावनो नांलाय खमलाय एसे एसेयावनो जोङो रागा जोंलायोब्ला मा जागोन जोंनि गेजेराव गोबां हांगामा जानो हागौ आरोना। बेनिखायनो धैज्य हमनाया गोबां माने गोनांथि जानानै फैबाय आरो दरखारि जानानै फैबाय आरोना। मानोना बिहामजोआल' नङा, आथिखालाव बिहावाबो रिल्स भिडिअ बानायो दाना। जायफोर दानि 2025 मायथाइनि जिथुनाखि गोदान मुगानि मानसिफोरा जायफोर बिहाव जागोन, जायफोर बिखुनजो जागोन बिसोरबो रिल्स बानायग्रायानो गोजा, भिडिअ बानायग्रायानो गोजा। मानोना बिहामजोआबो रिल्स बानायगोन, बिखुनजोआबो रिल्स बानायगोन। बिहामजोआ रिल्स बानायोबा बिहावा केमेरा हमनानै होनांगोन। बिहावा रिल्स बानायोबा बिहामजोआ बिहावनो केमेरा हमनानै होनांगोन। थ' बे जुगा फैगासिनो दं। बिनिखायनो मानोना ओरैबायदि जाबाय गोबां धैज्य हमनांसिगोन आरोना, सहायलायनांसिगोन आरोना। जोङो एडजास्ट खालामनानै सोलिनांसिगोन माने दिनैनि बे टेक्न'ल'जि ग्लबेलाइजेशन एन्ड टेक्न'ल'जि इन्टारनेट मुगायाव आरोना। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। जोबजासिम नायनो थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। मोनाबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय। थेंक इउ।